खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 82 थादै जखनथाइनि नैथि सान एबा नैथि हाबाफारि अदालगुरि टंला सोलोंथाइ फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 82 थादै जखनथाइ खुंदों आरो बे हाबाफारिया मैयानिफ्राय एबा 5 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय। नंगौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 82 थादै जखनथाइया 5, 6 आरो 7 सानथामनि हाबाफारि लानानै अदालगुरिनि टंला सोलोंथाइ फोथाराव खुंफुंजागासिनो दं। बे थादै जखनथाइनि हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलिनि आरज गाबनाय हाबाफारिया जानानै थाङो। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'फानि मुसुखायाव बिबार बावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारिया। बेबादिनो बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि दिनैनि नैथि साननि हाबाफारियाव भारतनाङैनो आरो हादोरसा थाखोनि बादायारि आनजादफोराव मोगा-मोगि जानांनाय बोहैथि दाहार आरो आथिखालनि जेंना आरो बिमा राव बिजोङाव गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि आयदाखौ लानानै मोनसे लाइमोन जथुम हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 82थि थान्दै जखनथाइ टंला कलेजनि प्लेग्राउन्डआव बे सोलोंथाइ फोथाराव खुंनाय सानथामनि हाबाफारिनि दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि फुंबिलिनि आरज आरो गोथार जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि फिरफिला बिनि गेजेराव दाहाल आरो थुंग्रि बे फिरफिलाखौ जोङो गासै 33टा जिल्ला इउनिभार्सिटि इउनिट बा गुबुन गुबुन स्टेट कमिटि ज' लोगो नांनानै दिनै जों बिरहोबाय आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया बेयाव जिखिनि थान्दै महरै अबजार्भार महरै बाहागो लाफैदों आरो जायफोरा गुबुन गुबुन कारनाव सफैनो हायाखै जों जेब्लायबो खौसेयै आरो गोख्रोङै जोङो समायखिरा लायो। बर' माहारि बाद माहारिनि जातिनि सार्थ जाति सत्ता आरो माहारिया जेब्लाबो सिगां बे माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव आरो बे आफादाव बड'फाया बिबान लानानै दुलाराय बर' हारिखौ फोजाखांनानै बड'लेण्ड आलादा रायजोनि मोनसे सिमां आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि गोलाव मोनसे सोमावसारनाय जाय सोमावसारनायनि गेजेरजों 93आव मोनसे एकर्ड जाबाय 2003आव मोनसे एकर्ड 2020आव मोनसे एकर्ड 5000 शहीदनि बिनिमया जोंखौ जेब्लायबो बिथांमोननि जि थुलुंगानाय बिथांमोननि जि गोथां थैखौ हारिनि थाखाय जिखिनि बावसोमनाय आत्मबलिदान जेब्लाबो जोंखौ इन्सपायार खालायो। बड'फानि जि दर्शन आदर्श माहारिखौ बिश्व दरबाराव गायसननांगौ गेरेमसा माहारि हिसाबै जोङो गावनो गावनि आथिङाव सेल्फ सास्टेइन गसंनांगौ जोंखौ जेब्लाबो इन्सपायार खालायो आरो बेखायनो आं खावलायदों साफ्रोमबो मावथि बिबानगिरिया माहारि दानायनि थाखाय माहारिनि सार्थनि थाखाय जोङो माब्लाबाबो मेंनाय बानाय बा जोङो बहाबा माने नोरजिया जानाय अलसिया जानायनि बाथ्रा गैया। जों जेब्लायबो जोङो गोख्रोङै समायखिरा लानानै बै मुंख्लंफोरनि आत्मबलिदाननि खोथाखौ साननांगौ आरो बर' हारिनि राव आरो थुनलाइ बर' हारिनि सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ बर' हारिनि जोंनि रांखान्थि समाज बेबस्था जि जोंहा दायना दायनिनि थासारि जथेस्थ' खमायबाय। दिनै जोङो जौ जुवा जे ड्राग्सनि बाथ्रा दङ चाइल्ड मेरिजनि बाथ्रा दङ हिउमेन ट्राफिकिंनि बाथ्रा दङ बे समाज फोसाबनायनि थाखाय खामानि मावनांगोन। बर'नि जि हा हुनि रैखाथि ट्राइबेल ब्लकनि रैखाथि जोंनि ST रिजार्भेसननि जि रैखनाबेखन गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो जेब्लायबो हाबा मावलांगोन आरो दिनैनि बे फिरफिला बिरनाय हाबाफारिनि गेजेरजों फिन भारत सरकार आरो आसाम सरकार भारतनि प्रधान मन्त्रि मदि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ जेरैबायदि खोथा होदोंमोन 6 बोसोराव आगान होबाय एनादार 1 बोसोर खारन गृह मन्त्रि बिथाङा दतमायाव फैनानै 2 बोसोर टाइम लालांदोंमोन 2 इयार्सआव 100% इमप्लिमेन्ट खालायगोन होननानै बिथाङा खोथा होलांदोंमोन। दा बेखायनो 2027नि सिगां जोंनि सिमाया बारायनाया गामि थिसननाया आबुङै मावफुंजानांगौ। संकसनिफ्राय सदियानि सिमामोन 93 आरो 2003आव संकसनिफ्राय 5 जादोंमोन आरो 2020नि एकर्डआव संकसनिफ्राय गहपुरसिम सिमाया मोनहैबाय। मर अट'नमि डाइरेक्ट फाइनेन्स 60टा समस्ति दानांगौनि BTC BTRआव खामानि मावनांगौ दङ।
अनुस्थान प्रतिष्ठान गायसननांगौनि खामानि मावनांगौ दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बानायनांगौनि खामानि मावनांगौ दङ बर' कसारि काउन्सिलाव पूर्णांग मर्यादा समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय आरो फुल फ्लेजेड स्टेटास होनायनि खोथा दङ बे दाबि जों खालामो कार्बि आंलंनि एसटि हिल डिमासावनि एसटि हिल बर' कसारिनि बे गासै बिथिंखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार खामानि मावनांगौ NIA आव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स NDB बिथांमोनखौ मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय बेसेबां मोनसे क्रिटिकल बे केसमोन किन्तु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ बे जोंनि स्ट्रं दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट हारिनि थाखाय आफाद जों साफा साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि सार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67निफ्राय दिनै 2026सिम बे 58 इयार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो हारिनि थाखायनो मावो आरो दिनै जायफोरा मावबाय थादों बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन बिथांमोनाबो हारिनि सार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा खारन बे हारिनि जि इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा दिनै जेनजिनि जेनेरेसन बे जेनेरेसना गोदान सिन्ता गोदान सान्थौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटाइजेसन बर' माहारि दानायनि थाखाय रेसपन्सिबिलिटिखौ बयबो लानांगोन आरो गोदान जेनेरेसना रेसपन्सिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो आरो गोदाना दैदेनगोन गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन एडभाइस होगोन इन्सपायार खालामगोन आं बेखायनो बे फिरफिला बिरहोनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो कुनु नार्भास आरो कुनु जोङो डिमरेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय नैबे जख'न्थायनि गेजेरजों नोंथांमोना जर'खा माबायदि थांखि लायो जोंनियाव माखासे रिजुलेसन दङ 2020 बर' गोजोन गोरोबथानि एकर्डखौ 100% मावनांगौ गुन गोनां सोलोंथाइया जोंनि हमवर्क जों मावनांगौ किन्तु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन टिचार एपइन्टमेन्ट बा नोङो पस्ट क्रिएसन आरो जोंहा माने हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन माखासे स्कुल दंबावो बेबायदि माखासे जिखिनि इडुकेसननि एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जों रिजुलेसन लागोन लोगोसे समाज फोसाबनायनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेयाव जोङो थांखि आजावगोन जोंनि स्पर्ट्स आरो कालचारखौ जोंनि इयुथ लाइमोनफ्रा बर' लाइमोनफ्रा दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्पर्ट टेलेन्ट दङ बिथांमोना मेडेल लानानै फैदों आरो कालचारा दिनै बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों दिनै मुलुग दरबाराव बयजोंबो मिथिजाबाय आरो बे बागुरुम्बाया सोरनि बे बर' माहारिनि बर' जोंनि सेंग्रा सिख्ला जोंनि इयुथफ्रा मोसायो बे बयबो दिनै मुलुगा मिथिबाय बेखायनो कालचार बिथिङाव गोबां आरो खामानि मावबावनांगौ दङ आरो जोंनि जे हा हुनि रैखनाबेखननि बाथ्रा जोंनि दा मोनद' हारिनि ST होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार आसाम सरकारखौ जों बुंदों जे कुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा ST होनानै थाखानाय STनि भबिष्यतखौ धंस' खालामनायखौ जोङो CC2I हिसाबै ट्राइबेल हिसाबै बा CC2Iआव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन रिजुलेसनाव जोङो फ्रेश बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन